তারপর জায়গা ছেলে মো তানি ছেলেবা আর কই দিতে থাঙ্গি আগে বই ফাই হাফাইলে হান্না বলে কক বাহাইছে বলে आंहानिबो साखाबले चिनि बिसिंग रायसमी सालायो वाजि जागा नाय पेले हो जागा नाय पेले हो निरना चैलेंज रय साव ब जागा बो निने जु जागा खलाय तो मनि जागा वाजि फाय ना फायका आना ताक सादि आंनो फिराव रनाय हनैना उ बरमुरा राबार काय मासासि वाजिने पुजा तला थां कायसि बनोसि फालि रला हां बो थांसि नैना बले बो वाजिने दुसुंला आर जागा केवल बरक वाजि हि खागैनाय दांगा फाजार फनांगैना अरनियो राजोते जायथांसे ने ऐसे नहीं चलेगा जों हागि खलाय रया मुइतना रदि जों खा कसंबाय रोंजाबाय सिजाबाय खलायनाय मासा मासाना मास्टार सनानाय मासा मासा परि नखुंना मास्टार सना काके साबाय नंबाय एंनाय जेफा जागा थांगैनाय नेबो तंगैमानाय जेफा बाय खुनु साजनाय अमहाय जों खलायनाय तो सिनि कक खाना काके हाय नैता खोनाय हागे लेबार खाके काटाकुटी चावैनाय बुइबे चक खाय खाय रजागैनाय ओ नाव सागबा साइ फैले नाव बुइबे सनसे सारमै एकलै हाय खनाय कक खानाके मास्टार कक खानाय के लेबार बुजिनि नांनाय